गिबियावनो रादाब नायगिरि नोंथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। दिनैनि सानखौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, मानोना दिनै बिटिआर सरकार दाफुंनाया 3 बोसोर आगान सुरनो थांगासिनो दङ। बे 3 बोसोर आबुं जानो थांनायजों लोब्बा लाखिनानै बिटिआर सरकारा 10 तारिखनिफ्राय 15 तारिख एबा 15 डिसेम्बरसिम माखासे हाबाफारि लानानै बे हाबाफारिफोरखौ मावफुंगासिनो दङ। दिनै 10 डिसेम्बर, बे 10 डिसेम्बरनि सानाव सरकारि बिथिंनिफ्राय हाबाफारि जेरैबायदि फुंनि समाव मोनसे देहायारि जि जग ब्यामनि गेजेरजों जागायनाय जादों। जोंनि बे गरेस्वर ब्लकनि सिङाव थानाय माखासे एबा जे 12 VCDC, बे 12 VCDCनि सिङावबो बेबादि हाबाफारिफोरखौ मावफुंजोबनाय जायो। बे हाबाफारियाव माने नुजाथिनानै जोबोद गोजोननाय मोनदों। आङो ब्लकनि सासे आफादगिरि हिसाबै, बे लिंहरनाय हिसाबै जोङो देउलकुसि VCDC, हन्दिगर VCDC, गुरमु बालाहाटी VCDC, बे VCDCफोराव नुजाथिनाय जादोंमोन। VCDCनि चेयारमेन आरो जि माने सोद्रोमा बिथांमोना बिराद मोजाङैनो बे हाबाफारिखौ मावफुंनाय जादों। आरो बे हाबाफारिफोरा ओरैबायदिमोन जे माने 3 बोसोराव जोंनि बिटिआर सरकारा मा खामानिफोर जोंनि बे ओनसोलनि थाखाय मावफुंखौ आरो फैबाय थानाय समाव मा हाबाफारिफोर लानाय जागोन जोंनि रायजो राजानि थाखाय, बे खामानिफोरखौ बेहाय माने रायलायनायनि थाखाय बा बेहाय रायलायनाय जादों। दा बेहाय गिबियावनो जे माने मा होननानै बुङो बेखौ, रायजो राजाखौ बयखौबो लिंनाय जादों। आरो बे रायजो राजाफोरानो जाबाय माने जायफोर जोंनि बैसोगोराफोर बा फोरोंगिरि बिथांमोन, आजिरा मोननाय फोरोंगिरि बिथांमोन, गुबुन खामानि मावनाय आजिरा मोननाय बिथांमोन, आरो जि माने सरकारनि बिबानाव थानाय CRPF आरो माने VOफोर बा अंगनबादि कर्मिफोर, आशा कर्मिफोर, बिथांमोन गासैखौबो लिंनाय जादों। बेहाय बिराद मोजां मोनसे सावरायलायनाय जादों। दिनै गुरमु बालाहाटी जि VCDC बेहाय फैना नुफैदों, लोबनो रायजो राजाफोरा फैदों। बेहाय सेल्फ हेल्पनि माने आइजो बिथांमोनाबो फैनानै बेहाय बे ओनसोलनि जिफोर माने अभाब अभिजुगफोर, बे खोथाफोरखौ सावरायनाय जादों। आरो VCDCनि बिबानाव थानाय बिबानगिरिमोना बेखौ मोनसे मा अभाब दङ, गैया, रायजो राजाया मा लुबैदों लुबैयाखै, बे बुंफोरनाय बाथ्राफोरखौ माने सरजाबनानै गासैखौबो लिरफुंना लादों। आरो बे गासै जि रेकर्डफोर, बे रेकर्डफोरखौ गाबोननि समाव एबा 11 डिसेम्बराव कनस्टिटुयेन्सि लेभेलाव माने ब्लक अफिसाव बेयाव मोनसे बेबायदिनो एखे माने हाबाफारि सोलिगोन। बे हाबाफारियाव बे रिपर्टफोरखौ हैजोबनाय जागोन। आरो बेहायबो कनस्टिटुयेन्सि लेभेलावबो बिटिआर सरकारनि 3 बोसोरनि जिफोर हाबाफारि, माखासे फ्लेगशिप प्रग्रामनि बागै बेहाय सावरायनानै माफोर माने VCDC लेभेलनिफ्राय जायफोर अभाब अभिजुगफोर फैदों, मावनो गोनां खामानिफोर, बे गासै खामानिफोरखौबो बेहाय दैथायहरनाय जागोन। बिसेसकरि बेहाय जोंनि गामि लेभेलाव जि माने रेशन कार्डनिफ्राय जागायनानै माने आयुष्मान कार्ड आरो बृद्ध पेन्सन, बिधवा पेन्सन सोर सुबुंफोरा थालांबोदों, बेफोरनि मोनसे लिस्ट बायनानै फारिलाइ बानायनानै बेखौ DC अफिसाव दैथायनाय जागोन। बेबायदि DC अफिसाव गासै रेकर्डफोरखौ लाजोबनानै बिटिआर सरकारखौ दैथायनाय जागोन। बेनि सायाव नोजोर बोनानै बिटिआर सरकारा एबा बिटिआर सरकाराव थानाय बिबानाव थानाय मानगोनां जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर'नि लोगोसे थाफानाय EM MCLA गासैबो फैगोन 14 डिसेम्बराव क'क्राझाराव मिटिं जिरायनानै बेफोरनि सायाव सावरायनानै बिथांमोना बेनि मोनसे माने फारिलाइ बानायनानै मावफुंनायनि, जौगानायनि, खामानि मावनायनि माखासे हाबाफारि लागोन। आरो फैगौ 15 डिसेम्बराव सारा माने मेरु हिसाबै केन्द्रीय भाबै UPPL, BJP आरो GSPनि जि बिटिआर सरकार, बेनि मोनसे बोसोरारि जि मोनसे फोरबो फालिनाय, बे फालिनायखौ 15 डिसेम्बराव लानाय जागोन। गतिके बे मोनसे बिराद मोजां हाबाफारि। आरो मिजिंथिदों जाहाथे फैबाय थानाय समाव जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा मोजां आरो आसनिफोर लानानै जोंनि बे बिटिआर ओनसोलनि 32 लाख रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानि मावनो हायो। आरो फैबाय थानाय समावबो जि थांखि नोजोरजों दानि बिटिआर सरकारा मोनसे खान्थि प्रतिष्ठानि गेजेरजों बिराद मोजाङै माखासे आसनि लानानै जोंनि बेहाय थानाय इयुन जोलैफोरनि जि जौगानायनि हाबाफारि, जि सोलोंथाइनि खामानिफोर लादों, आरो रायजो राजाया बेहाय थांना थानायनि जिफोर राहा लामा लादों, बा आबादारि बिथिङावबो माखासे हाबाफारि जेरैबायदि माने मा होननानै बुङो बेखौ, अमा फिसिनायनिफ्राय दाउ फिसिनायनिफ्राय
एम्फौ फिसिनायनिफ्राय रायजो राजाखौ जायफोरा गोसो गुदुं बे गोसो गुदुं सुबुंफोरनो मदद होनो थाखाय माखासे फ्लेगशिप प्रग्रामफोर लादों। दा बेबादिनो फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि ओनसोलखौ बे आसामनि मादावनो फिसा मोनसे खुंथायनि ओनसोलब्लाबो बेखौ जै मै रांखान्थि बिथिङावनो जा गुबुन गुबुन बिथिङावनो जा जौगासार होनायनि खामानि जाहाथे जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा लानो हायो आरो बिथांनि गोसो मेलेम जाहाथे आखाइखौ जाहाथे बिथांनि दोलोखौ माने गोहोगोरा खालामनो हायो बेखौ आं इसोरनि खाथियाव एबा आफा बोराइ बाथौनि खाथियाव आर'ज गाबनानै आंनि बुंनांगौखौ आङो एसेनो फोजोबबाय। गोजोन्थों।